Sini bisa mun ke. Arboy mau jawur kan. Berdilangbay. Oi नोंसिनि मा खय हाजार जागोन दे बुंलाय. जोंहा नै दायो संग्रायाव लखबनानै फैसाखौ सानबाय 500 आरो लादों ini फिसिनाय लोंलायबाय नै फिसिनाय नै जोंना सना माइनाव जारौ नै जोंना गामिना सिख्लाफ्रा नायना लादो आरोना साफा नोना दा फिसिनाय लोंदों नै फिसिनाय मा माइब्रानि होनना हरदे एसे मोजां नायो गुरना लोंदो खेबखौ नोंसो दा खेब होनलाबायोना Maria jauh seneran deng. Isi mosa. Ada laga जोंना दांखोलोदो बाजैया नैबे बेवाय बिनिनो बिजौ जालि दे लागाव बैसागुजों खुनु खोथा गैया भाइराल आरोना गासिबो भाइराल नाय नोंथांमोनबो भाइराल भिडिअ नायनोबा खिन्थु साबस्क्राइबखौ खालामदो नै सौरावना दैया जब्ब माबाया जौआ गोलैबाय आजियानो जोंना बैसागु बोथोरनि माथानि माइब्रानि फिसिनाय गोदै लुगासिनो नै आयै गोदैयानो माइब्रानि आरोना बाजैया बिराद जोंना गुफुर गावदांथार बिराद जारौ सनालै बाजैया नै गावदांथार सिख्लानिफ्राय दा बल समायनासिन जोंना बाजैया गुफुर गावदां आयो जोंना बाजैया नै बिराद गोदै जौ संना दोनदों जोंना नै जेन बलगा खेबसिगासिनो आरोना हेलौ नैबे बाबुमोननि जों दा बे बाबुमोननाव रंजाफैदों मोसालै डार्लिं दे नैबे आदामोननाव मोसाफैदों जों दा बैसागु बोथोरनि मोनथ'वाखैनो मोसानांगौ जानो औ आदा थपेननि जाबाय ना बरिया हेपि बैसागु बैसागु मोसालायखौ बैसागु मोना बायखांबानो न'मा न'आवसो जोंना नै आदाया जोंनि सेंग्रा सिख्लानि ग्रुपै मागिनायखौ नै बैसागु बोथोरनि ना आदाना 1000 थाखा हरबाय नै आदाया आदानिसिम गोजोननाय थाबाय ओमफ्राय नै बाजै दंबावो जोंहा बाजै गोजोननाय थाबाय बैसागुनि आदा गोजोननाय थाबाय दै दायो जों आदामोननिफ्राय बिदाय लाथ'लायबाय आरोना जोंना गामिया गिदिर नालाय बिराद गिदिंनांगौ आरोना ओमफ्राय समानो थोनाय नुंलायबासो मोनबाय आङो बेलासिबायबो नैबेसिनि बाबुमोननि आरोना थांनोसै आदामोननिफ्राय Abo, ayo
Nebe Sprite, nebe Fanta, suna dulu dili. जोंना थान्दा बुस्थु मोनदों ओरै स्प्राइट दङ ओमफ्राय नै जौआबो फिसिनाय नामा नै ओरै खिन्थाहर नै जौआ मा फिसिनाय फिसिनाय बरिया बरिया फैदों आमाइसो मोननाव दा गोदान बोसोर बैसागुनि गोजोननाय थाबाय दे आमाइसोनिसिमबो गोदान बोसोराव बयनिबो जिउ देहा सोलेरा जाहाथे गोजोनै बयबो गोजोनै थानो हायो आरो गोबाव जोरनाय बायदि जोरनो हाथों आमाइसोआ दे आमाइसो माबायदि नांदों आमाइसो नै जोंना आमाइसोआ थानानै एकदम नुनानै थानो हासै आरो ना आमाइसोआ जोंना मोसाफाबाय हेपि बैसागु ना आमाइसो गोजोननाय थाबाय आमाइसोनिसिमबो नै जोंना दा नै फान्थाबो लोंबाय स्प्राइटबो लोंबाय आरोना नै बोरो लुद' आदा बाय बाय दे आमाइसो थाथ'दो दा जोङो बिसिनिफ्राय न'खरसेनिफ्राय जों बिदाय लालायबाय आरोना जों दा गुबुन दरसेयाव न'खरसे थांसैलाय जोङो गुबुन न'खरसेयाव नङा होमबा फैलायबाय नै फैलायबाय लागाव बैसागु ना बरिया जों जुलि जागोन अब्लाबो सानैजों संसार जागोन बाजै मोननाव फैदों जोङो बाजै जौ फिसिनाय दंना गैया आयै फिसिनायल'लै सयथिबो जोंना बिबाजै गावदां माबायदि सिख्लाफोरनिफ्रायबो नायनो समायनासिनलै हाबा बाजै मा समायनालै दा नै आयै बाजैलै लुदो बाजैनि आखाइनि जौ होनायासो गोदै जायोनो दे बाजै दे सना दोनलै बाजै स्लिम जानायनि दा जोंनो बे आदै मोननाव फैलायबाय आरोना ना आदै बोसोर गोदाननि माबायदि मोनदों आदै मोजां मोनदों ना औ दे नै जों मोनसे न'खराव फैलायबाय गाइसफोर नै जोंना जारौ सना माइनावफ्रा लोक्षिफ्रा बबे बोरिया बोरिया आगोल बोरिया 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 Buria, good. Buria. Buria. Tangguh bifar Buria. Sana bener. Thank you. Punta sakit lah, thank you. Bisa gue terni. Sungkri ada kisi. Mana? Pondok taka berapa? Pondok taka 20 taka. 20 taka leh, arai kisi lum.
खोथादो बेसेबां नांगौ एक्स'नि गेजेराव आं ओरैजाय जोंनो बै सिगाङाव लोगो मोनदोंना oleh kisu garia oleh kisu nih menbai ayah जोंना सिख्लाफोरा बैसाथिखौसो होमबा दाला माखौनो मिथिखाया नै सिनायल'खालै सयथिबो देग्लायनि जौआ बैसागु बोथोरा आयो सिनायल' नै गासिफोर Dia belum de bewai deh belum de berada bewai. Besar tam dersin. Nih wani besar tam dersin berang. Ini huwa, Oh deh. ambilnya huwa ni fry, iri dersin. Bang, dia ni bewai je. Oh, bang mana pun nggak. Karena biar kita dah nih bi. Mana biar kita pun nggak. Bisa kita nggak. Hah? Apa. Situ. Nungada. Situ. Itu deh belum cuma bar di gahai macam. Gahai macam di belum dura gahai ya. Sunilai. Sunai lah jaya, anak gua yang mau belum dua susun dah. Sunai lah jaya. Makar budung ke bukan surat. Karena apa nih mbak? Ang YouTuber mbak रे खालामनानै रे enjogौमोन आरो ना आं YouTuber मोनब्ला हा मा माने आङो YouTuber जानायमोनब्ला आं बिराद फाग्ला डायलग होगौमोन आरो ना गासिबो बाय बिसोर लागोआव माबादि YouTuberफोर दङ बिदि जाया माने जों गामिजों गामि लालायगोन नङाबा मालाय न'खौबो जों थांगोन Kayak
Video, ayo Marian nih nus beri kelai, Iwari lang bay mana video gitu kerap ke, gizang apa lagi gizang ah? Nih sudah nih not lain nih, not. Nih sudah abi benar. Nih mana? Buria, bisa ke? Buria, bisa ke? Mama jemen nama deh. Mujang na? Mudang. Oh, kemarin na? Kesana apa made? Nur lah apa ini Nur? Apa ini? Bermen apa ini? Thay bisa juga, thay mah. Satta 31 lebih sampai kasih ber. Satta 31. Bahaya be. Bisa go. नै जोंहा दायो न'खर मागिनानै स्निजि न'खर मागिनानै जोंहा नायदो जोंहा संग्रायाव लखबबाय फैसाखौ आयौ गैया बुरजाखा ओमफ्राय माखासे बाखि थाखोबाय थाबोबाय आरोना स्निजि न'खराव गासिबो मोनबोजोबाखै आरोना गाबोन मोनगोन जोङो ओमफ्राय बेसे बुरजा मोनथों नायदो जोङो संग्रायाव लखबबाय नै गैला सानदो लागा संग्रायाव लखबखाबाय आं फासखौ दांबायलै लागा संग्रायाव लखबखाबाय नै गासिबो साजोबनै जों आयौ बिसोर बायरायाव दाखालायलै लागाय आयौ माइरैबो नरजोब आरो ओरै लांबावबाय नै आयौ नरल' जाब ओइ नों नरल' लायो सिफियाव सोखोना नै फैसा सानग्राया बिराद गाज्रि नै संग्रायाव लखबखाबाय फाग्लासो नै बेसेबां मोनखो आरो बै मावजिया हरगोन ओइ नोंसिनि मा खय हाजार जागोन दे बुंलाय जोंहा नै दायो संग्रायाव लखबनानै फैसाखौ सानबाय 500 आरो लादों ओमफ्राय गासै जोंहा 60 न'खर हाबनायाव 60 न'खरबो जों मोनबोजोबाखै माखासे जों मोनबावगोन गाबोन हायो स' लोगोफोर नै सानग्रोबाय बेसेबां जायो नायदो आरो नोंथांमोन जों बाखि मोनबावगोन आरोना मेरला मानसिफोरनाव जोङो मोनबोबावगोन जोङो बिएन बर'आ फैसा सानदों नै साला ओइ आयौ लाजाला नै फैसा जोब लागाव बुरला जाला नङा होमबा